एसे दिनानो जाहैबाय खाननैसो जाबाय बेफोर मोनदोंब्ला अननानै प्लिज बे स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। आइजोफोरखौ फानगासिनो दङमोन बे सानैसो बिथांजो मोनहा। गुड मर्निं लोगोफोर, बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय। दा नोंथांमोना टाइटेल थाम्बनेल नुना एसेबाव बुजिखाबाय जानांगौ। नंगौ, दिनैनि भिडिअआ मोननै जागोन आपडेटआ। जोंहा गासैजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि मिथि नार्जारिनि हासबेन्ड मोनसे भिडिअ शेयार खालामना होदों गावनि फेसबुक इउटुबनि गेजेरजों। माने बिथाङा साहित्य सभा नामा नायनो थांदोंमोन आरोना, गरायसर साइडथिं मा गामिमोन आंबो बुजिला, बावगरबाय। दा बिथांना मोनसे मानि बेग गोमादोंनो आरोना लोगोफोर। बेयाव गावनि फैसा एसे दोङोमोन, ओमफ्राय आइडि प्रुफ दङमोन आरोना, आधार कार्ड, पान कार्ड, भटार कार्ड। दा बेफोरखौथ' गोमानानै मोनफिननाया एसां माबा नङा, इजि नङा। दा बिथाङा खावलायहरदों जे थांनो बे आइडि प्रुफखौ हरफिनबानो जाबाय आरोना। मानो होनबा आइडि प्रुफखौ सोरबा मोननाबो जेबो खालामनो हाया। बेफोर ओरैनोसो थांगोन आरोना, जाय आवनार बिसो सलायनो हायो आरोना, आइडि प्रुफ, पान कार्ड, भटार कार्ड बेफोरबायदि। दा जायफोरा मोनदों अननानै बिथांनो हरफिनबानो जाबाय। बिथाङा जोबोद इउटुबनि गेजेरजों, फेसबुकनि गेजेरजों भिडिअ होनानै माने नायगिरगासिनो आरोना। दा साननै सानथाम जाबायमोन खोमा, बिथाङा सानसेयाव नागिरबा मोनफिननो हागौमोन। लामायावसो गोलैखो ना पुजा मेलायावसो गोलैखो, दा बिथाङाबो बुजियाखैनो। दा जायफोरा मोनदों हरफिनबानो जाबाय। आङो भिडिअखौ नुनानै माने दुखु मोनदों आरोना। आइडि प्रुफ आंनाबो मोनसे गोमाना दोङो, पान कार्ड। बेनिखायनो आंबो भिडिअखौ बिनिखौ ब्रादारनिखौ शेयार खालामना होनाय जाबाय। माने आइडि प्रुफखौ बानायनो गोनांबा एसे भेजाल जायो नालाय ना, बानायनोथ' हाफिनगोन बियो बिथाङा, जेबो उसुबिदा गैया। नाथाय भेजाल आरोना, खारगुं खासि फैसानिथ' बेफोरो जेबो नङा, बारा थाङा, बेफोराव 100, 200, 300 बेफोरबायदि थाङो। अब्लाबो बानायनायाव दिगदार जायो नालाय, मोनसे नङा मोननै मोनथाम आइडि प्रुफ गोमाबा भेजाल जायो आरोना, बानायनायाव बालायलाङो। आंनाबो मोनसे पान कार्ड गोमाना दोङोमोन, आं मोनदियासै आरोना। अब्लाबो आङो बानायफिनखाबाय बेखौ, माने बै गोमानायखौ माबा खालामनानै बानायफिनखाबाय, जेबो भेजाल गैला आरोना। बेनोमोन। बेनिफ्राय आं मोननै आपडेट लाबोदोंमोन नालाय, भाइरालनि सायाव सासे सिस्टारा मोनसे मोजां बाथ्रा बुंदों आरोना, बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना। आं दिनै जेबो बुङा, बे सिस्टारनिखौ होनो सानदों, नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो स्क्रिनाव होनोसै आरोना। हेल' लोगोफोर, बयनिसिमबो खुलुमहरनाय। ओमफ्राय दायो आङो एकदम हठातलि भिडिअ लाबोनायनि जाहोना जाबाय, आंनि मुङा मिथिंगा बर' लोगोफोर, डकुमेन्ट्सआव मिथिंगा बर' लिरनाय थाखागोन। एसे दिनानो जाहैबाय खाननैसो जाबाय, माने आंना साहित्य सभाबो गोमादो जानो हागौ, बा लामाफोरावबो गोमादो जानो हागौ आरोना लोगोफोर। आंनि जिथु मानि पार्स, बेयाव फुल डकुमेन्ट्स दंमोन, आंनि भट कार्ड, आधार कार्ड, पान कार्ड, आंनि ड्राइभिं लाइसेन्स, ओमफ्राय फैसाबो एसे दङमोन। थ' सोरबाफोर मोनदोंब्ला अननानै प्लिज बे स्क्रिनाव थानाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। बेयावसो फैसा दङमोन, फैसाखौ जाय मोनदों बे लाबानो जाबाय। आरो आंनो मात्र डकुमेन्ट्स खिना फैनानै बा कल खालामनानै आंखौ बुंहरबाबो आं लायनो थांगोन। स' नोंथांमोना अनलि फर आंनो डकुमेन्ट्सखौ होबानो जाबाय लोगोफोर, बाखि जा दङ फैसा बेखौ लाबानो जाबाय लोगोफोर। आंनिफ्राय जेबो माबा गैया। स' नोंथांमोना जुदि आंनि बे मानि पार्सखौ मोनदोंब्ला प्लिज आंनो कन्टेक्ट खालामबानो जाबाय, मानोना बेयाव डकुमेन्ट्स खिना आंनि बहुत इम्परटेन्टमोन। थ' बे डकुमेन्ट्सखौ आंनो एनि हाउ नांथारगौ, माने अरिजिनेल डकुमेन्ट्स खिनानो बेयाव दङमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय आंनि आइडिया बियो साहित्य सभायावनो गोमादो जानो हागौ, जोंनि बे डिमाकुसि बर' साहित्य सभायाव। थ' बेयावबो आङो बेगावनो सोना लाखादोंमोन, खिन्थु माब्रै गोलैबाय आं बेखौथ' मिथिला। थ' बेयाव गोमादो जानो हागौ। सोरबाफोर मोनोब्ला आंनो कन्टेक्ट खालाम। ओमफ्राय आरो लामा दथायावबो गोलैनो हागौ लोगोफोर, बेयावथ' बिराद भिर भारबो नालाय, आंबो बेयाव स्टर लांनायखाय बिराद माबा जाबाय, हाखु दाखु जाबाय। बेयावनो गोमानोबो हागौ, गोलैनोबो हागौ। स' नोंथांमोना मोनदोंब्ला अननानै आंखौ प्लिज कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। दायो हठातनो आङो दासो नायखांदों, माने पार्सा गैया। एकदम बोरैबा मोनखांलायबाय आङो, मानोना बेयाव इम्परटेन्ट डकुमेन्ट्स दङमोन नालाय। थ' बेखायनो आंनिफ्राय रिकुवेस्ट, सोरबाफोर मोनदोंब्ला प्लिज कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। खुलुमबाय। दा आंनिफ्रायबो बुंनाया बेनो लोगोफोर, जायफोरा बे मानि बेगखौ मोनदों, फैसा बायमोन दोंमोननो, फैसाखौ लानानै बिथांनि आइडि प्रुफखौ हरफिनबानो जाबाय आरोना। जायफोरा मोनदों हरबानो जाबाय। ओमफ्राय दिनैनि मोनसे आपडेटआ बेनोसै। ओमफ्राय आङो मोनसे टपिकआव फैनोसै, मोनसे आपडेटआव। दा भाइरालनि सायाव सासे सिस्टारा ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदों, आं बेखौ होननो सानदों, नायलांबाय था। दिनै आङो मोनसे भिडिअ नुनानै ओरैबायदि लाजिखांदों आरो, जोंनि आइजोफोरखौ फानगासिनो दङमोन बे सानैसो बिथांजो मोनहा। दा बुंजानो गोनां जाबाय जोङो माखासे सिख्लाफोरजों आं भिडिअखौ नुदों, सोरनिखौबा सिख्लाफोर बानायनाय
हाबा जानाय हिनजावफोरासो जोंनिफ्राय डेन्जारेससिन जाबाय सिख्ला मानसिफोरखौथ' बेबायदि गाननानै बेबायदि दख'ना फैखोनानै भिडिअ बानायनाय मालाबाबो नुफेराखै हाबा जानाय हिनजावफोरखौसो नुदों होननानै नोंसिनि थाखायनो जोंहाबो लासिं सिं जानो गोनां जायो आं माबालांखायावनो खनजिता बर'नियावबो कमेन्ट लिरोमोन जाहाथे बेबायदि भिडिअ दालाबो होननानै गावनि मान सन्मानखौ इज्जतखौ फाननानै मोननाय राङा थोजासे नङा होननानै मोजां भिडिअ लाबो मोजां भिडिअखौबो नायग्रा दङ नोंथांजोआ सानोमोन जानांगौ बे सासे सानै गाज्रि गाज्रि बानायग्राया सानो जानांगौ बेफोरबायदि भिडिअ बानायाबानो भिउसआनो फैया बा फैसाखौनो मोना डलारखौनो बुथुमनो हाया साननो हागौ आरो नाथाय जोंबोलाय बेबायदि रिल्सखौ गाज्रि गाज्रि बानाया दख'ना गाननानै बानायो बा गस्ला सुरिदारफोर गाननानै बानायो थेवबो गावनि देहा बडिखौ खोबनानै बानायो बेवहाय नोंथांमोना चेक खालामनो हागोन चेकिं खालामनो हागोन जोंनियावबो फैया नङा एसे एनै भिउसआ फैयो मोजां भिडिअखौबो नायग्रा दङ नोंथांजोनियाव जेनेबा गाज्रि भिडिअआव कमेन्ट लिरनायावनो भिउस मोनो नोंखौ नाया सानो नाथाय नोंनि केरेक्टार आखल आखुखौ माबायदि बानायदों बियो होननानै बोलानायावनो नोङो भिउस मोनो बेखौनो ओरैबायदि गोग्गानाय मोनो दुग्गानाय मोनो माखासे मानसिफोरा आरो बेबायदि भिडिअ बानायोबासो भिउस फैयो होननानै नाथाय कमेन्टफोरखौ नायनांगौ कमेन्टफोरखौ नायबानो भिउस जानो ओंखारलायनाय नोंसोरथ' बुङो कमेन्टफोरखौ जों माथा मारिग्रा मानसि नङा कमेन्ट गाज्रि गाज्रि लिरहरनायफोरखौ जेबो सानग्रा मानसि नङा बेफोरखौ जों जेबो टेनसन लाग्रा मानसि नङा होननानै बुङो नाथाय उनाव मा जाहैगोन बेखौथ' बै खनजिता बर'आबो मिथियाखैमोन आरो सानै साथामसो दंबावो आरो खनजिता बर'नि भिडिअखौबो लाङै गाव गावनि चेनेलाव हैनानै गाव गावखौनो मुं खाराब खालामनानै लागासिनो दङ मा दरखार मालायनि लेथ्रा भिडिअखौ लांनानै गाव गावनि चेनेलखौ बेबायदि मुं खाराब खालामनानै लानो आरो गावखौ गाज्रि सिनायथि होनो जेबोथ' मुलाम्फा गैयाना बेयाव रांनि थाखाय गाव गावनि मान सन्मान इज्जत फाननानै मा मुलाम्फा मोनगोन जिउआव जोंहाबो इयुन जोलै गथ'फोर दङ बेफोरखौ जोङो फोरोंलांनांगौनि खोथा दङ बोसोन होलांनांगौनि खोथा दङ जों बेफोरबायदि हामा भिडिअ लाबोनानै जोंनि गथ'फोरखौ मोजां जा फिसाफोर आं बायदि दाजा होननोसै आरो बेबायदि बुंनोसै बेबायदिथ' जाथावा नों एसे इन्टारेस्टआव थानो लुबैदों बा मोजां गाननानै जोमनानै बानाय देहा बडिखौ खोबनानै बानाय आरो दख'नाखौ माबायदि गाननांगौ बेबायदि गाननानै भिडिअखौ बानाय मा हान्थु बारनानै फेन्दा बारलांबावनाय गाननानै देखायो फैखोला फैखोलि खुनु दख'नानि मान इज्जतखौनो दोना नोंथांजो मोना बेबायदि खालामनाङाथ' ओरैबायदि गाज्रि नुयो आङो दुखु मोनो आंबो बेबायदि दख'नाखौ गाननानै मालाबाबो बेबायदि हान्थु बारलायनाय आङो भिडिअ बानायफेराखै आरो आं गुबुनखौबो नायनो सुखुवा आरो लांथियाबो आं ससियेल मिडियाआव ओंखारफेराखै आरो आं गुबुनखौबो नायनो सुखुवा लानथिथि बाथिथि ब्लाउस गाना मा मोनो गाव गावनि देहा बडिखौ देखायनानै सोरबाथ' दुलि बायदि गावनि उदैखौ दुलि बायदि बडिखौ देखायनानै सोरबाथ' एकदम ना बालाबोथिया रानथाबनाय जेबो नायथावा जाथावा गावनि बडिखौनो देखायनानै गाव लाजिनाय मोना मालायासो लाजियो आंथ' ओरैबायदि लाजियो मा बेबायदि देखायनो मा गोनांथि मा मुलाम्फा मोनो आरो नोंहा बिदि मान इज्जत देहा फाननानैसो संसारखौ सोलिनोसै आरो नोंसोरो बेबायदि खालामनाङाथ' ओरैबायदि गाज्रि मोनो आङो सोरबा नों आं कमेन्ट लिरोबाबो बै कमेन्ट लिरग्राखौसो गाज्रि बखिफिनो नोंहा आंनि भिडिअ बानायनायाव मा नांजादों मा अरजादों होननानै नाथाय समाजनि थाखाय खहा जानाय भिडिअफोरखौ मानो बानायनांगौ बानायनो गोसो एन्टारटेनमेन्टै बानाय इन्टारेस्टै बानाय ब्लग बानाय बा बिसि फिसाय एदावलायनानै बानाय बा न'खरनि फेमिलिजों एदावलायनानै बानाय बेफोराव रावबो गाज्रि साना बेफोरखौ रावबो गाज्रि बुङा नोंसिनि बायदि बेबायदि फैला फैथा बिखा देखायनाय बा आथिं आखाइ फैला फैथा देखायनाय बेफोरखौ समाजा नायनानै भिडिअखौ नुखाबाय दा बेखिनिसै आरोना लोगोफोर सिस्टारा राइट बाथ्रा बुंदों आजिखालिनि जुगाव ओरैबायदि सफैदों आरोना दा बेनोसै दुखिया लोगोआव गोरिब लोगोआव बाथ्रा गैया
गासैबो समान सामफ्रोमबो समान जायखौ हमदों बेखौल' दुखु होना दोननाङा जाय दायनिगिरि गासैखौबो हमनांगौ जोंनि बायदिब्ला सासेयाल' दायनिगिरि नङा गोबां मानसि दोङो दुखिया होननानै न'खराव फैसा थाखा गैया होननानै गुबुनखौ नाख्रेबबाबो जाया धोनि गोरिब गासैबो समान गासैखौबो एक्सन लानांगौ बेनोसै आरोना दुखु मोनना थागोन बेयो जों गोरिबखायसो जोंखौ मानसिया नाख्रेबनो हाबाय बैसोरो माहाजोन बैसोरो धोनि बिसोरनि हिन्जावा फैलागासिनो दख'नाखौ बिसोरखौ मानो हमनो हायाखै बैफोरबायदि कमेन्टआबो जाखांफैदों आरोना नंगौ बियो जोबोद दुखुनांथाव गासैखौबो हमनांगौ धोनि गोरिबनि लोगोआव बाथ्रा गैया गोरिबनि मानसिनि मोदोमा लहा नङा मानसिखौ जि बुनानै बुख्रेबनो बेफोरबायदि आरो मानसिखौ बुनाबो बुजायनो हाया मोजां खुगा मोजांजों बुजाय आरो जाय माबा मोनसे बाथ्रायाव बुजाया बेखौ एसे सोबानायाबो कारेक्ट दोङो एक्सन लानाया कारेक्ट दोङो अब्लाबो मानसिखौ जि बुनानै बुजायनांगौ बिदिया एसे गोरोन्थि जायो आरोना खुगा मोजांजों बुजायनाया मोजां मानो होनबा सोरखौबा बुयोबाबो माने बिनि लाइफआव एसे गिखांथाव जाथाया फैयो गावनि गोसोआव साननाय फैयो माबा मोनसे जाना थैयोबा बेफोरनि दायनिगिरिया सोर जागोन बैफोरबायदि जाना फैयो आरोना दा बेनिखायनो बुनायनि सिगां जोंनि गिदिर गिदिर हमग्राफोराबो एसे बुजायबानो जाबाय बुनाया बुखायाखै आजिखालिनि जुगाव बेफोर बुनाय बायदिया गैला गोबां बुजायो आरोना दा बेनो जों गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन अब्ला भिडिअखौ शेयार खालामनांगौ बाय बाय